तो गाइस नोंथांमोनखौ बरायफिनबाय आरोबाव मोनसे गोदान रस भिडिअनि गेजेरजों आसा खालामदों नोंथांमोना गासिबो बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं दासान्दि आरो गाइस नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा एसे चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो भिडिअफोरखौ नायनानै जुदि मोजां नाङोबा एसे लाइक कमेन्ट शेयार खालामना हो समझ रहे हो ना तो गाइस जों दिनै सावरायगोन माबा माबि भिडिअ भाइरेलफोरनि सायाव गाइस बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै गाइस नोंथांमोना नुबाय जानांगौ माबायदि मोसादो माने लकडाउना बारायबानो जोंनि जायगायाव बेबायदि हिजराफोरा बांसिनसो बांसिन ओंखारलांबाय थायो आरोना गाइस मा बुंबावनो गाइस आंथ' सानो आसामाव बेबायदि लकडाउन जाबाय थादोंबा गासिबो हिजरा गोजासो जाजोबगोन बायदि मोनलायलाङो आं तो गाइस बिदिब्ला जोंना नेक्स्ट भिडिअ थौलायदो कौन है ये लोग कहां से आते हैं गाइस नोंथांमोना नुबाय जानांगौ माने बिथांमोना न' सिङाव माबा खालामबाय थादोंमोन टपाटप मालूम ना कैसा लेते फिर टपाटप ओमफ्राय गाइस बेबायदि खालामबाय थानायावनो बेलेगा नुहैबाय आरोना मजा लाबाय थानाय समावनो बेबायदि हमजाहैबाय आरोना बेनिखायनो मजा लाजोबनो बेनिखाय गाबबाय थादो आब'आ बुजिजोबखाबाय आं गाइस बेबायदि मानसिखौ केरिमिनाटिया मा बुङो खोनासंना लाग्रोदो तो गाइस बिदिब्ला जोंना नेक्स्ट भिडिअ थौलायदो मा बाल घन्टानि मोसानाय जाखो इलाय गाइस नोंथांमोना मिथियोबा खिथाहरबानो जाबाय आंनो कमेन्टआव मा मोसानाय जादो इयो आरो गाइस मोजां नायलाय मानसिखौ मोजां नायलाय हिजरा बायसा नुखादों आं हिजरा बायसा गाइस किन्तु आं मानसिखौ बिराद मोजां नायबाय दै हिजरायानो मारियो एकजेक्ट हिजरा नुखादों मोजां नायलाय नोंथांमोना मोजां नाय आरो नोंथांमोना बेखौ हिजरा बायदि नुदोंना नुवाखै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आंनो तो गाइस दिननि भिडिअ एसेनोसैमोन लोगो मोनगोन थाबाय नेक्स्ट भिडिअ बाय बाय खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया।